बे गरम डिग्रियाव मा खालामदों नै बिसोर फांखा जालायलायनानै 8 डिग्री सान्दुङावहाय फांखा जालायनांगौ माबा प्राइमार फुनगासिनो आंना गुलु मुलुआ रोंथारदोंसै नोङो ओइ गुलु मुलु माथो बोरैबासो जाजोब्बाय नोंनालाय गरमा नायदो ओमफ्राय ओरैबायदि 38 डिग्री ओमफ्राय नायदो फांखा जालायलायदो आरोना फुननायाबो ओमफ्राय नै फिसाज्लाया मैथाया लौ फालो दुस्थ' मैथाया थांखौ बुनायाव फैना खाथियाव फैबाय दा लिमखालाबो दंमोन लोंबाय नोंनि जादा नोंनि जादा सोर थोनखो बेखौ गरमाव मा गारि भारा थाङाबालानो बोर खेनाय बायदि न'आव थानानै बिदि खालामलाबायनो गारि भारायानो दंमोन थांबावाखसै ओरैनो 1200-1500 लस खालामबाय आं गोनाङाव मोनो नोङो आं थैयागौमानि मोना आं मोनबाय नोंनि जायगायाव आं नोंनि जायगायाव मोनबाय आं गोनाङाव मोनो नों मोना नों सासे ओंखाम संग्रा ओमफ्राय सासे न' साफा खालामग्रा ओमफ्राय सासेया मा मोनलाय मोदोम लाग्रा दहाय बुंग्राया आं गोनाङाव मोनो नों दुर्गा जिबि गोनाङाव आंनो 6 जन जानो हायो महेश शास्त्रखौ सुथारनायखौ नुदों दा बेबायदि सुथारगोन मिथिबाय गोसो जायोबा बिमा खालिया बिखायाव गानायखौ नुदों दा बेबायदि गाखोन फैदा बाबा Hey guys, menunggunya hoलायबाय आरोना प्राइमार लागासिनो हय कि खारने बाद लागासिनो आन्दो बै गेजेरावबो फुनो जाम्बालाय मिंख नैबे सिङाव कालारबो लाबोबाय आरोना कालारा फुनगोन गोलोमफ्रुजोब्बाय खामानि मावग्राफ्रा जाला होनदो सासे सिला सिबग्रा सासे हा हनानै अन्थाइ होग्रा सासे नै कालार फुनगासिनो ओंखालाय मा नोङो आखाइ सोगोन ना गैया मा जिरायलायनानै कालार फुनलायनाय जाखोब्रा सना नोंनालाय दे सिनस्रियाव खनसे जोना होनि आं दा खापसे मोनलोंबा गोदो उन्दुसिगोन नामा नोंलाय हो औ बार होबाय नालाय नोङो समायबाय आरोना समायनायालाय फिटिं होबा साबसिन नुगौमोन फिटिंनानै दङमोन थोनाय नङा दां बे कालारा ना मोननै लाबोखाद लायनांगोन नोङो मोनसे नांबावगोन दङना आं दं बिफाजों खामानि मावनायाव फैबाय नालाय गाबज्रिदों संख्रिल' होनो लेबु सेबनानै आयौलै मावथिजों बयबो दोनबा मालाय दैसा जत' आख' फिख' होनबा दैसा हनै दै बोहैबोनायाव गाबावबायसो दैसाया हमथाग्रा जादों दैसाया बै फुलाव साराव गोजौआव औ मा नांनाय हसिखो बे दैसाया नै ओमफ्राय ओंखाम संग्रानि मालफ्रा बिराद गालाय गाजाय दंजोबो आरोना बाहेरायाव माल गैया जादों बेयावहाय माल पिं नायदो गासिबो गालाय गाजाय दंजोबो आरोना ओमफ्राय सासे
अन्थाइ खनगासिनो दं अन्थाइ होगासिनो दं गैला गाग्लिजोब्बाय बिबौआ दै होग्रा फिसौलाया गाग्लिग्रा थोस दै फिसिनायनि सिगां सिगां थाबावसो हनै गथ'आ गावखौ मा गथ'लै बे एथ' दुस्थ' आरोलाय दै होखानानैलाय मानो फुबावखो नोंलाय आयदै मावथि जाथारदोंलाय मालाय एसोर खालार नांजोब्बाय आंनाव दाबो हाया मेंख'आ जोंना माबा जालायलायबाय हरनि 9:30 9:40 जालायलायबाय आरोना फुंनि 8टासोनिफ्रायनो दांदों खोमा जिनिस थोआबा लायदेरनाय मानाय साफा लेंख्रें लेथ्रा खालामजोब्बाय नै न'आलाय क्लिन मोजां नुबायमोन आरोना नै माला ओंखाम मोनजानांगौ दे नायदो ओमफ्राय आंना जिनिसफ्रा गासिबो बायहेरायाव जोब आरोना आङो बायहेरायावनो संनांबाय खावनांबाय दिनै ओमफ्राय हरनि 9:30 जालायलायबाय आरोना नै माबा सोजोबसै आङो सिङावहाय नङाबा सिखावा बुथुमना लाना थांजोबगोनहाय बांहासिङानो जाहरजोबगोन स' गुड नाइट बाय बाय बहुद खामानि जाबाय दिनै खामानियाहाय ओमफ्राय ओंख्रिया आङो मा संखो दाउदै एवनाय ओमफ्राय आलु जहल संबाय आरोना जेबो सङासै आं बहुद लेथ्रा फेथ्रा दं आरोना नै स' गुड नाइट बाय बाय सि इउ टुमर' बे जाहैबाय हांसो गग्रा हांसोखौ माने न' खाथियाव न' सिङावसो दोनोमोन नालाय न' गोदानाव ओमफ्राय मोनामजोब्बाय नालाय गग्रा बानायहोदों आरोना आङो बेवाइखौ ओमफ्राय गग्रा बानायखांबाय नालाय आं दरजा बानायदों आरोना हांसोनि दरजा बानायदों ओरैनो अट'मेटिकल' आरोना थानो आन्था ओमफ्राय आं हांसो गोदावनो दोनफैजोब्बाय आरो हांसो दाउ ज' थायो आरो मोननैजोंहाय बावनो ज' दोननो खुनुरुखुम देरथोंसैल' आरोना बावनो थाजाबाय अखाबो सिनाया बिराद मोजां आं खालामबाय जोङो एसे फिनिशिं खालामदेरबाय आरोना ओमफ्राय थुखथाबाय आरो बिदिनो टेम्प'रारि दरखौहाय